खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ 165 नं रामपुर गुदि फरायसालिनि बर' बिजोंनि फरायसा फरायसुलिफोरा गोग्गो सोलोंथाइ लानायनिफ्राय जानगार जानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। 165 नं रामपुर गुदि फरायसालिनि बर' बिजोंनि लोगो फोरोंगिरि नारायण दैमारिया 14 सान बारलांबाय नाथाय दिनैसिम नुजाथियाखै। फरायसालियाव गरायसर गुदि सोलोंथाइ बेंखननि बेन्दोङाव थानाय 165 नं रामपुर गुदि फरायसालिनि बर' बिजोंनि लोगो फोरोंगिरि नारायण दैमारि मुंनि लोगो फोरोंगिरिया थांनाय 1 फेब्रुआरिनिफ्राय दिनैसिम 14 सान बारलांबाय नाथाय दिनैसिमबो फरायसालियाव नुजाथियाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। गाहाय फोरोंगिरि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 1 फेब्रुआरिनिफ्राय फरायसालियाव फैयाखै। नारायण दैमारिया फरायसालियाव फैयैनि जेबो खौरां हराखै। लोगो फोरोंगिरि नारायण दैमारिया मख'नो गोनांदि थांनाय जानुवारि दानावबो नारायण दैमारिया 1 दान सुटि लादोंमोन होननानै बुंथिदों। 165 नं रामपुर गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा बेनि अनगायैबो फरायसा फरायसुलिनि जोथोनगिरि बिथांमोना बुंथिदों दि थांनाय साननैसो सान आगोलनिफ्रायनो लोगो फोरोंगिरि नारायण दैमारिया फरायसालियाव फैब्लाबो मोजां फोरोङा आरो दायो गोग्गो सोलोंथाइ लानायाव फरायसाफोरा जानगाराव दङ होननानै गोख्रों रावजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मैयानिफ्राय जागायदोंमोन मेट्रिक आनजादा आरो सेथि सानाव इंराजि आयदाया दंमोन। बे मेट्रिक आनजादनि सेथि सानावनो गरेस्वरनि सिमायाव थानाय कामरुपनि गासबारि गोजौ फरायसालिनि आनजादसालियाव गोबां जेंना नुजाथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गासबारि गोजौ फरायसालिनि मेट्रिक आनजाद मिरुआव सोंथि बिलाइया 30 मिनिट लेट जानायाव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो नुजाथिहैदोंमोन। मख'नो गोनांदि फरायसा फरायसुलिफोरनि गारजेनफोरा फोरमायनाय बायदिब्ला गाहाय फोरोंगिरिनि गोहैलु आखुआव आनजाद मिरुआव सोंथि बिलाइया 30 मिनिट लेट जानायखौ फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय मैया 15 फेब्रुआरिया दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाइ सानमोन। देग्लायनि 58थि गायसनथाइ सानखौ सानसेनि बायदि हाबाफारिफोरनि गेजेरजों क'क्राझार सोहोराव थानाय UN एकाडेमियाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों फालिदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारि बायदियै मैया फुंबिलि समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोजेनो आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजेनो क'क्राझार UN एकाडेमिनि सामलायगिरि कृष्ण गपाल बसुमतारिया मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावजेनो क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजनि गोरायुं डक्टर आलाराम बसुमतारिया बेनि उनावनो गोजोननि थाखाय बेलुन आरो फारौ बिरहोनाय हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिबुंगिरि प्रफेसार इन्द्रा बर', क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजनि बिबुंगिरि डक्टर कमल बड'सा, गबिन्द बर', अनजालि अनजु बसुमतारी बिथांमोना आरो गुबुन गुबुन सोद्रोमाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मखौ मिरु UPPL लाइमोन गांखं आफादनि गाहाय नेहाथारि महरै थिसनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों आरो मख'नो गोनांदि डक्टर निलुत सोरगियारि बिथांखौ आफादगिरि महरै थिसनबाय। आरोबाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों डक्टर निलुत सोरगियारि बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। UPPLनि सार्भे बायदियै फैगौ BTC बिसायख'थियाव UPPLआ मोन 23 मासियाव देरहागोना रोखा जानानै दङ होननानै डक्टर निलुत सोरगियारि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। 2025 मायथाइनि BTC बिसायख'थिखौ बिथा खालामनानै बनरगाव BTC बियाबाव BPF दोलो एंगारनायनि गोख्रों बारहुंखा बारगासिनो दङ। 9 नं बनरगाव BTC बियाबाव BPFआ जोबस्रांनायनि लामायाव 9 नं बनरगाव BTC बियाबनि सिङाव थानाय बंसिगाव VCDCनि सिङाव थानाय घसकाटा गामिनि BPFनि सा 14 सोद्रोमाफोरा MCLA राजिब बांगाल ब्रह्मखौ मोजां मोननानै BJP दोलोआव
जइन जानायखौ मिथिनो मोननाय जादों। टियक मिसिं गामियाव आलि आइ लिगां फोरबोनि थाखाय साखाफारा जागासिनो दङ। फागुननि गिबि बुधबाराव गासै मिसिं हारिनि सुबुंफोरा आबादारि फोरबो आलि आइ लिगांखौ फालिगोन। रायजोनि मिसिं सुबुंफोरा दा बेयाव मुखुब जानानै दङ। टियक सोहोरनि मिसिं क्रिस्टि समुस्थियाबो मिसिं हारिनि आबादजों गोथौ सोमोन्दो गोनां फोरबो आलि आइ लिगां फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनो लाहार फाहार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।